आयु जिउ जिउ थ' बारग'नायखायसो बारग'नायलै ओइ साला बारलन्दा जोंब्लाव डाइरेक्टर नांबावगौ साजाखो मालायनि हिनजाव एदावना लानानै नंमारगौ साला निजि हिनजाव गैयाबा मालायनि हिनजावखौ एदावना लाबा माबायदि साजा मोनो दिनैसो बुजिमारबाय आं बेथो नांलालै आङो दिनैनिफ्राय मालायनि हिनजावखौ बेफोरबायदि एदावथारला आङो दिनैनिफ्राय आयदै आयदै अनदावथारदों अनदावजोबथारबाय आयदै आयदै नै मा जाबावगोनलै आंलाय दिनैलाय देरेगा दुखुनि समावलाय सोरथो फन हरलायखोलै दारमासि दिनै माथो सामथाइफ्रावसोलै हाब बेसेबां गोबावनिफ्राय बिखौ नेयै दिनैसो फन फैदो आसलथे जामारबाय खोमालै बुस्थुआ आरिबाय खोमा बुस्थुखौ हेलौ प्र मा खबर नोंथां माबा आरि मारबायना मालखौ माबा बुस्थुखौ आरिबाय नोंथां लांगासिनो दं बुस्थुखौ आङो आंनि सासे आरो नोंथांनिबो सासे लाबोफाबाय आं मा खालामदों नोंथाङा बहा दं बबाव दंसो होनदों मानसिया खाराब अबस्था जाना दं आरो मोजांसो सोंहरदों दंफां सिङाव दों नोंथां दंफां सिङाव दों फैबा नुगोन नोंथां आंखौ फैबा नुगोन माबायदि खाराब अबस्था जाना दं नोंथां दे जासिगोन दे माथो खालामबावनो नोंथां गोबाव जाबाय आरो नै दाबो मोनहैसिगोन थांगासिनो दं जों काराव नोंथाङा जोबोद गोबाव खालामबाय दिया मानसिया हिनजावनि थाखायनो माबायदि दल दामजागासिनो दं गामियाव मालायनि हिनजावनि खावलाय साम' सोबै दामजागासिनो दं नोंथाङा जोबोद गोबाव खालामबाय बेसेथो गोबाव नेबावनो ब्रांलाय बेयावलाय दंफां सिङावलाय रलै दंफां सिङाव गाखोना हरदों बेसे गोसो सफैथाय हेलौ आंखौ थिखांनो हागोन ना हाया दंफां र' बारगासिनो नुहुरनाय खोमालै बै गारि फिसा नुहुरनायादां फैगासिनो दं बाबा आसोला देन्जार डेभलप जाबोदोंलै माथो कार गोजा लाना फैलायथारदो बहा थांगोन मानसियालाय बेयावनोथ' लोगो हमनो बुंदोंमोन ना बियो माथो सोर सासेयालाय आंनि जानो गोनाङा खानायानो माथो जेब्रा जेब्रिलै बिबो काटा कुटा खान्थाब खुथाब गानलायबावनायसो बेबि हियार माय फ्रेन्ड इज वेटिं माने बैनि जानो गोनाङा नैबे दंफां सिङाव नेबाय थागोन होनदोंमोन नट आन्डारस्टेन्ड माने इउर बयफ्रेन्ड इज वेटिं हियारलै जाम्बिफोर माने नैबे दंफां सिङाव नेबाय थानो होनदोंमोन जोंखौ बहा थांखो बिथाङालाय जानाय नंला बारजोबनांसिगोन आङो आसोलालाय माथो दोलाजोबनासो दंलै बन्दु अबस्थाया जोबोद गाज्रि ओरै फैलाय खाथियाव आं खोन्थानो नोंनो बोरै अबस्था गाज्रि जाखो दिया खोन्थालाय आंनो नोंथाङा सिगाङावनो बुंग्रोदो सोर सासेया आंनि जागोना बै सासेयालै बै जायब्रेंब्रेंआ जासिगोन दे बन्दु जायब्रें जुइब्रेंबाबो देनां हाबा जाखांबोला खानजुं हयै साफा स्लिम खालामना होगोन आं दे बुंदो आसलथे नों मा जामारदोंमोन रुको जरा सबर करो दानिया गोसो होना खोनासंलांदो बन्दु आं मा जालांखो नोंथां फैयैयाव आयु जा मोजां बारखाथारदोंहाय देग्लाय बे बिबार जोबथासेया बेफोरबायदि गावथां बिबार बारनाय नुयोबानोथ' आंहा गोसोआ जाबायदि बोरैबा मोनसे जाखाथारोहाय बारनाय आंनिया र' बै मबाइलफोराव खनदला बायनाय मेथाइया मामोनहाय बेफोर दोंसे स्राय खननैसो आंना गोसोआ बोरैबा मोनखांथारोहाय बेफोरबायदि गावथां बिबार बारनाय नुयोब्ला गोसोआ आंना बोरैबा बोदोर जाखाथारो नोंसानो फाया गय बेफारि नोंसानो फाया फाथो बेफारि दिनै किटिं थाव आदा नोंजों आंजों हाबा जाथाव आयु सोरबासो खोनाफैबाय नामाहाय आंबो फाल्लि जात खनलाबायथारो गैया दे रावबो खोनायाखै र' दे खन आदा गुवाहाटि सहराव थांबोला
आंनोलाय पन्स पाउडार लाबोफा जादोंना जायाखैहाय बानि आंनियालाय आयै मासे गोदै दाउ खौलौनि गारांजों मेथाइ खनदोलै दिनै आंनि गोदोनि एक्स गार्लफ्रेन्डआलाय दे खनबाव मानो सिरि थाखो दि आयौ गुफुरा गोलाव आरिया माबाया लांजे हा मानसिखौ बिदि सिरि सिरि खोनासंनानै बेफोरबायदि बागदाव होयो होनबा मानोथो सिरि थाखो दे खनबावदो ना मोजांथार खोनादोंमोनथ' आङो बिदिब्रा ससेखौ खनबावथारदो हा माथो नागिरबोदो हा माथो मादोनो हा जिरायफै आरो बै सियाराव जिरायनायाथ' जिरायगोनलै हा नोंनि बै लरफै दिन्दां बोराया न'आव गैया होनबा गैयाहाय एसे सापुरि हाथाव थांदो दहाय फुङावनो दा बेलासिबासो सफैगोन बियो लोंनानै हामथारबाय दे हामथारबाय बेफोरबायदिबा जिरायफै सखियाव हा फैफेरा एसेबां गोबावजो हा दिनैलाय माथो आथिं लावबोखो मा खबर माने फुलस्रि नोंथ' आंखौ थांनाय बैसागोआव एसेबो खबर हरथाराखिसैलै मोजां जायाखिसै नोंनिया खिन्थु हा बैसागो बोथोराव सोरबा मानसिखौ लिंहरलायनांगौ हा गावबागाव फैबानो जायोना फैनोथ' सानदोंमोनलै साननाया नाथाय आंनि लोगो बै फरेनाव थाहैनाय सामथाइफ्रावखौसो लामा नायबाय थादोंमोन आङो हा नोंनि लोगो सोरथो सामथाइफ्राव जालायखो बिलाय हा माथो बेखौलाय लामा नायदोंमोन फालाय माबालै फुलस्रि फरेननिफ्राय बि आंनो माबा मोनसे मोजां बुस्थु गिफ्ट लाबोगोन होनना खोथा होना दोनदोंमोन बेखौनो आंबो लामा नायै गैया बैसागो बोथोरासो बारग'लायलांबाय दे जासिगोन दे बेफोर उननि बाथ्रा देनां खबर मोनगोन हा बैसागोनि बै सेंग्रा सिख्ला गाग्लिखान्दा खान्था दोफोराव आग्लायनाय गैया होमब्ला लायदोब्रा गिलासे बिनि उनाव खबरखौ खिथानोसै आङो आयु फाग्लानो बेनो थाबायबाय दाहालागि गैला सेराव सावनानै अफ्रिखौनो अमानो सोहैलाय लांबाय आङो मा नांखावनो होमब्लालाय लायदो सेरेबखौनो खाबसे सेरेबाबो गैला फायखारिनो हरजोब्बाय आङो नों थगायथारदोलै आंखौ थगायथारदो बेथ' दंखाथार नोंसानावखि माब्लाबा जोमायजोबो दंनायालाय एसे दङ आरो दहाय फुङाव सावदोंमोन आङो र' बेखौनो एसे लायदों होनबालाय दालायथोनो थांद' लायदो ओइ र' हा नोंनि बे लरग' दिन्दाङा न'आव गैमारथारा होनबा गैयाहाय हा माखौथो सोंबाय थाखो नोंलाय नङा ओरैनो माबा मोनसे गोसोखांदों आं बे बाराव बहा बारग'बावनो नोंलाय गोदोनि थाखा जाखानाय माखाया दिनैबा हले सुदै मुलैसो लानानै थांगोन आङो गम मोनखा सेरेबाबा बोरै जाखोथाय दहाय फुङावसो सावदोंमोन आङो दे जोंहा खाबसे लोंनोसै आरो नङाबा मोनसे लांदो देरिगा एसेबां गोजाननिफ्राय जासे हरो नालाय खाथियाव लाबोबावदो लादो मोनसे फुलस्रि दिनै नोंनि खावलाया मा एसे मोजां जारौ जाहाबथारदोंब्रा हा मायाव माथो खावलाय जाहाबलायनाय नुखो लादो थाब नाम्बार हामा बेफोरबायदि बुंनो हामा माने हा माथो बुरैसिन खावलायफोरा जारौसिनसो नुलांगासिनो दंलै आं नोंखो देब्रा फुलस्रि जोंहा बै नोंनि खावलायाव गोदोनि बायदि आंनि गुस्थिखौ एसे फोनांना नायनि दे हामाहाय फाग्ला आंहालाय दा हाबा जाबाय गथ' गथाय मोनबाय बेफोरबायदि खालामनो मोनलिया सिगां जाबाय आरो देरिगा 50 थाखा लानु नोंनि खावलायाव खेबसेल' फोनांगोन दे आंनि गुस्थिखौ खुदुमाना आङो खुदुमा फोनांगोनल'सो दा हामाहाय सोरबा नुफैगोन मानसिफोर नुगोन गाज्रि बुंगोन मानो बेफोरबायदि नोंलाय आब्रानो आं मिथिखाया गरसेल' सेबगोन आं साम'खौ होथारनांखागोन देहाय होनबाथ' थाबनो सिरि फुलस्रि बेयो नोंनि मा आखल लरग' दिन्दां बोरायासो सफैमारथारबायलै जोमब्राव हुसियार नों आंनि बिसिखौ बेफोरबायदि खालामफैदों दिन्दां लरग' बोराय जेराव दं बेयावनो दसे गसंथ'
आंहा गोदोनि सुद मुलखौ दिनैसो बोखांनो सम मोनदों। मा नों बेफोरबायदि बाथ्रा बुंदों ना? नोंखौ दानो आं रायजो लिंहरनानै गाग्लि गाग्लि दोखो दोखो बुना हरगोन र'। देलाय हायोबा लिंहरलाय हिनजावा लाना खारजागोन गम मोनाखै। माबा बिफा फुलस्रि सिरिथा नों सोला मूर्ख। नै नै रायजोफोर जानो गुन्दा फैदों फै फै बयबो फै। सुवाद बोरायनानै लिंहर मारथारबायसो नामालै बिलाय। हा गुन्दायालाय बोरो बहाथो? नै उन्दैफोर गुन्दाया बेनो साला इखौ दुमना हरनांगौ थिगसे। आयौ माथो गुन्दायानो हौवा मानसिसो। औलै इसोरफोर आं गुन्दा नङा आं हौवा मानसिसो आंलाय मा गुन्दा जालाबायनांगौ जाखोब्रा। नङा दे उन्दैफोर बे जेबो गुन्दासो खालामाखै बियो। बे साला आं गैयाव आंनि हिन्जावखौ खुदुमबाय दंमोन बेखौ दांना हरनांगौ साला दुमना हरनांगौ। आइ हा गुन्दाया बिदिनो मालायनि हिनजावखौसो खुदुमो होनबा मिन्थिथारामोनहाय आं। आइ माथो सेंग्राफोरसो सफैदोला जोब्बाय। सेंग्राफोर नोंसोर सफैबाय हामबाय दे। बेखौ साला थिगसे दांना हरनांगौ दिनै। बे साला आं गैयाव आंनि हिन्जावखौ खुदुमबाय दंमोन। आं खुदुमथाराखैलै सेंग्राफोर आं एसेल'सो गुस्थिखौ फोनांना नायदोंमोन। मानोना बिखौ आं गोदो एसे गोसो थोफ्रामखायोमोन नालाय बिनिखायनो बिबो आंखौ गोदो गोसो थोदोंमोन नालाय एसे माबा आरि लायदोंमोन आरो। औ जों सानैजों सिगां गोसो थोलायलायोमोन नालाय बेनिखायनो। बाथ्राया ऐसा गोदैसो बिब्दिब्ला। ओइ लान्थिफाय बिखौ जों ओरैनो हेगारनाया जानाय नङा। बिखौ जों दिनै गाग्लिजोबथारनांगोन। दहायलै आदालरखौ दिनदां आं दिनैनिफ्राय जेबो खालामथारलिया नोंनि हिनजावखौ आंखौ दिनै जेबो खालामनांला हगार हरथारदो। सेंग्राफोर मा मोखां नायबावखो दामदो दला। आयौ मा जाखो? गिलायलांबायसोहाय आं बालनि। आं मा जाखो आं मा दं आइदिलाय थैयासो रना रनि गजोबथारबाय खोमा। बोरो आंबो खेबसे मावना होनि गुन्थुथ्रियाव। आइदाय रखरा दहायलै सेंग्राफोर आंखौ बेफोरबायदि सौथिंबाय थानो नांलिया अहियावल' खेबसे गुब जोनानै हेगार हरदो आंखौ। मा जादों बेयावलाय मा जादों मा जमा जमा? हेद माथो बिलाय आंनि लोगो जोमब्लावसोलाय। हा मालायाव लुथुर बुथुर मा जाखो बेयावलाय मा जाहाबजुखो खावलायलाय? ओइ सालथे थेंगोना आंखौ बासायदोलै आंखौ बिसोर माबा हिनजाव गुन्दा होननानै बुदला जोबथारबाय। बाथ्राया नंगौना नङाब्रा? नोंनि लोगो नोंसोर टिपटार ना? नोंनि लोगोआ मानो नोंखौबो बेफोरबायदि आंनि दांगोनसो आं हिन्जावखौ मानो बेफोरबायदि बाराबा। खालामनांगौ? लोगोआ गुन्दाबाबो आं गुन्दा नङाथ'। माबा सेंग्राफोर ब्लेड लाबदा लाबाखै एसे आरिना हरनांगोन दिनै बिखौ। ओइ थेंगोना लोगोखौनो नों मानि बेफोरबायदि खालामनो नागिरोब्रा? आंहा हाबा जानो गोनां दंथारो बेफोरबादिबाथ' आं जोलै मोननाय नङालै। बिफा खामानि हरनाय बेफोरबायदि अनाखाना माथो बुंबाय थाखो नोंसोरलाय? इनिल' दाय नङाना